फैदों नै लारि लारि ओइ सिख्लाफोर बबे ग्रुपनि हाले सोरनि लिडारा सोर बार'लाम्फा सार दे हायोलां दिल्लीनिफ्राय मा लांगोन नोंलाय मा लांगोन दिल्लीनिफ्राय मेथाइ आङो दासो फैदों र' सार दे थांबाय था दे मोजां मोसा दै मदि थानायाव मोसा मोनगोन आं नोंसोरो बर' ना असमिया बर' जाना ना जोंना जाने बा धुनिया सिख्लाफोर मोनगारगारबाय आङो सिख्लाफोरा मोसाहैथारसिगोन सिङाव हाबबोबाय नै आखो नोंखौ लाथारबाय नै बिमाबो फंबाय सिफुं दामगोन नामाब्रा नोंलाय औ दामो सिफुं नोंलाय मा दामगोन आदा এতিয়া নিউজ লাইভৰ সিদ্ধাৰ্থ ভট্টাচাৰ্যক পাইছোঁ আপুনি টোটেল পিকচাৰটো চাই বড়োলেণ্ড মহোৎসৱৰ প্ৰথম বড়োলেণ্ড মহোৎসৱ টোটেল পিকচাৰটো চাই অসমবাসীক কি মেছেজ দিব অতি সুন্দৰ এক অনুষ্ঠান হৈছে আৰু এই যি মহোৎসৱ এই বড়োলেণ্ড মহোৎসৱে আগন্তুক দিনত বড়োভূমিত তথা অসমত যি স্থায়ী শান্তি সেই শান্তি প্ৰতিষ্ঠাৰ ক্ষেত্ৰত বা অব্যাহত থকাৰ ক্ষেত্ৰত এটা ডাঙৰ ভূমিকা গ্ৰহণ কৰিব আৰু তাৰ লগে লগে অসম তথা বড়োলেণ্ডলৈ টুৰিজিমৰ যি এক পৰ্যটনৰ যি এক প্ৰবল সম্ভাৱনা সেই সম্ভাৱনাক অতি সুন্দৰভাৱে দেশৰ বিভিন্ন প্ৰান্তত বিয়পাই দিব বুলি মই নিজে বিশ্বাস কৰোঁ কাৰণ কালি প্ৰধানমন্ত্ৰীয়েও সেই একে কথাই কৈ গৈছে খুব সুন্দৰ অনুষ্ঠান হৈছে আচ্ছা আৰু এটা প্ৰশ্ন মোদীৰ যি ভাষণ তাৰপিছত বিশ্ব দৰবাৰত বড়ো সমাজৰ কালচাৰটো আগবাঢ়ি যাব বুলি আপুনি ভাবেনে একদম নিশ্চয়কৈ কাৰণ বড়ো ইতিমধ্যে বড়ো যিটো জনগোষ্ঠীটোৰ ইতিমধ্যে 21টা পেটেণ্ট আছে 21টা সামগ্ৰী GI টেগ লাভ কৰিছে আৰু তাৰপিছত কালি প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীয়ে যি ধৰণৰ কথা ক'লে যি ধৰণে আচলতে দেশবাসীক বড়ো জাতিৰ বিষয়ে চিনাকি কৰি দিলে সেই যি চিনাকি বা মোদীৰ যি ভাষণ সেই ভাষণে কিন্তু দেশৰ বিভিন্ন প্ৰান্তলৈ এই বাৰ্তা লৈ যাব যে অসমৰ এই বড়ো জাতি আছে বড়ো জাতিৰ অতি অতিথিপৰায়ণ সেই সকলো কথা এক সুন্দৰ বাৰ্তা যাব আৰু বড়োভূমিলৈ যোন যাব অৰ্থাৎ BTRলৈ যোন যাব অসমৰ বিভিন্ন প্ৰান্তলৈ যোন যাব সেই মানুহে অতি সুন্দৰ এক পৰিৱেশ লাভ কৰিব আৰু বিভিন্ন থলুৱা যি ঐতিহ্য সেই ঐতিহ্য দেখিবলৈ পাব এই প্ৰধানমন্ত্ৰীৰ ভাষণৰ জৰিয়তে কিন্তু সেই মেছেজটো গৈছে We gotta make the most of it tonight. If you saw it's a full moon outside, and I was calling you, I'm feeling so good tonight. ओइ आदामोन खाम दामगोन ना मागोन ब्रा आसोलसो बेयाव बड'लेण्ड महोत्सवआव ओइ सिख्लाफोरजों एसे रायज्लायग्रोना मोसाथारनोसै नामा नोंसोरलाय मोसाथ'वा दे एकदम बिरग्लाबलाय दिल्लीखौ सोमावनांगौ दिल्लीखौ सोमावग्लुंनांगौलै बिमाबो गुलुब सोमाव मदिया गिलांनांगोन मदि सारा बे समाव दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव जादों बेवहाय जोंहा बर' माहारिनि हारिमुआव मा गोहोम एबा मुलाम्फा जागोन बिनि सोमोन्दै 2 मिनिटनि गेजेराव बिबुंथिलाय दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनैनिफ्राय अर्थात 15 आरो 16 बे खालाराव नभेम्बर खालाराव दिल्लीयाव जितु बड'लेण्ड महोत्सव फाथिनो लानाय जादोंमोन थारैनो बे बड'लेण्ड महोत्सव फालिनायनि गेजेरजों जों बर'फ्रा थुनलाइयारि बिथिङाव हारिमु बिथिङाव आरो जोङो जाति हिसाबै गुबुन बिथिङाव बेसेबां जौगासार जानो हाखो नैबे फोरबोनि गेजेरजों थारैनो जोङो बुहुमाव फोसावनानै होनो हागोन आरो बिनि गेजेरजों जोङो बर' हारिखौबो सिनायथि होनो हागोन बाथ्राया नैबेनो जोंनि बर'फोरनि जा हारिमु बेबायदिनो थुनलाइ बा धोरोमारि गुबुन बिथिङावनो होनाथों मानो जोङो एसेबाबो जौगानो हाबाय दा जों जे बेसेबांखिनि जौगानो हाखो
बेखौ खिन्थु जोङो गुबुननोबो मिथिहोनांगौनि गोनांथि दं थ' दिनै नैबे दिल्लीयाव बड'लेण्ड महात्सब खुंनायनि गेजेरजों जोंनि जौगानाय बा जोंनि हारिमु जोंनि थुनलाइ जोंनि धोरोमारि बिथिं बेखौ जोङो दिन्थिफुंनो नागिरनाय आरो गुबुननो फोसावनो नागिरनाय थारैनो जोबोद गोग्गाथाव जादों। सार बे बड'लेण्ड महोत्सबनि सोमोन्दै आंनि डकुमेन्टारिनि थाखाय 1 मिनिटनि मोजां बिबुंथि होनांगौ नोंथाङा। बर' हारिया 7500 ख्रीष्ट गिबिनिफ्रायनो बे हालामाव रायजो जाबोदों भारतबर्षआव आरो जोङो आसामनि नर्थ इस्टनि थागिबि मोनसे हारि आसामनि बयनिख्रुइबो गोजामसिन थागिबि हारि हिसाबै जोंनि हारिया दिनैसिमबो मुलुगनि दरबाराव सिनायजानांगौनि खामानि दंबावो बेनिखायनो दिनै गिबि खेब बड'लेण्ड महा उत्सबनि गेजेरजों जेरै मुलुगनि दरबाराव बर' हारिखौ सिनायथि होनो थाखाय जोङो हाबाफारि लादों दिनै बेनिनो नैथि सान बे नैथि साना जोंना 14 नभेम्बरजों सोमोन्दो थानाय 14 नभेम्बरखौ जोङो 73थिनि थाखाय खेबनि थाखाय जोङो साहित्यनि जोनोम सान हिसाबै फालिनाय जादों मानोना बर' साहित्य सभाया जोनोम जायामोनब्ला बर' हारिया दिनैनि बे स्टेटासाव जों सफैनो हानाय नङा।